suan nung baji. Baru. Ustaz, istalana. Harna. Zaru. Ada mulai. Gambar ke seperti itu. Kenapa sana enggak? Perlapor. Kita dengar saja. Mau cepet lagi kau nak. Betar gini. Ana cari cinta kayak sini lah. Dom tension free lang sana ilo sarna. Tarita. Motor. Asya? Error. Gua. Mini lah isi. Isi mana? Kebangi. Ini dia gelisinan tunggu. Eh, aku sudah ada luar katik. Tak, adilab gaya di sistem. Tak, love gaya. Salah dah. Mulai dari kesibukan ada kena ini. Error. Action. Kena ni saya macam saya harus mana. Dah caption mau ni tinggal. Tinggal aktif mana mau. Kena kau saya sanor lah macam ni. Kenapa? Agak mana? Ikulah, ikulah. Itu macam mana? Oh, salah ikulah. Iya, juga lah. Cuma mana? Lapis itu. Jusing. Nunggu kita berdua. Kena ikut Felix lama mana? Arma kena kelabih sada. Intra ada. Kena kelabih. Sarung ni kau. Sarung ni kau. Hai, sung. Roh. Kelap terle. Mas bisa kan kerja. Hello. Oh, tadi, mak. Biar lalai nanti punya. Chalo. Ready dah. Ma. Sarung ni deh. Error. Leng baca deh, leng baca. Mistap le berapa leng? Roll. Action. Tak ada love gaya. Foreign lagi cek. Mulai dari sibuk beda. Gebang ini face gelis. Gubangi. Selai dumne. Kalat. नै जोंहा लन्थिबारि सगाव सट लानो फैदो दा मैगं बायनायनि मोनसे सट लानो गोनां दं बेनिखायनो बेयाव दा फैलायबाय लानो होननानै र' सकनि नामा मा नाममोनबा बावबाय आङो बिथांनाव सोंनि दं दैमालुनाव दैमालु सकनि नामखौ खोन्थाना होनाय मा सकनि नामखौ Pakai sok. Pakai. राकेब सक होनमारो लोगोफोर आं बावलांदोंमोन माने इसे नै जोंहा दा सटआ सोलिबाय दाब्ला सारा फैसा बिनो फैदो नै रैजो आबुनाव माने बिराद मदा पिजागोन आरो इयो देग्लायनि देबारनि सटआव बिराद मदा पि बिराद नायग्राफोर दं नै लोगोफोर बिराद मानसिफोर नायो माने ओरै खारबोखादों नायनो आरो नै एखेबो खनसेबो नै जाबो नै आरो नै फिथाबो गुदुं गुदुं सावगासिनो दं जोंनि बर'फोरानो फिथा सावग्रा बिराद साफा साफा फिथा सावगासिनो दं नै गथ'फोरा ओरै फैखादों नायनो एकदम आरो जाबो नायहर नै बिराद मानसिफोर फैदों बिराद मानसिफोर फैबाय दं आरो डिस्टार्बबो जादों लानो सर्ट लानायाव नै आयंमोना साइड आगारलायना होबाय जोंहा नै मैगं फानग्राफोरा दाब्ला सारनि फेना फैनाय नै मारै जागोन नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जानो थाखादो बिराद हिट जागोन लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जानो थाखादो नै फैगासिनो दं गोदान शर्ट भिडिअ थैजोब्बाय नामा? Iji nama. Jelas
बै सोरनि सायालै खेबसे लाबावगोन सार लाइटआनो नांगौलै एसे माबायाव हाबनानै फासोबो लाइटखौ नोङो एसे हाबनानै एसे फासोबो फासो ना ना ओइ बिजामफ्राय हमखाबालाय नोंहालाय इखौ रिकार्ड खालामगोन दे इन्जुराव मार नांदोंलै दा नांथो खमाय नोङो फासयनानै होखानांगोन नङाबा दे ओइ सिदुफ्रा हरो दै एसे फसायना हो बारा दे र' सार र' इयनला लाखिया हर दै हर एसे खिजा दे लैथो रल एक्सन दिनै गैया केरासिन खेमसि खोमलाव दिनै गैया कन्ट्रेलाव माइरं गरसे जानांबाय जों आलाय सिलाय रावबो गैला नामा बे न'खराव थैजोब्बाय नामा Kato. Oh, mundur deh. Han deh, kenapa bener nih? Bisa.